खाथियाव रायलायनो फैयाखैलै गेरला आरो बेफोरबायदि बाथ्राखौ आंनि खाथियाव रायलायनाङा लेवराया सिं सिं गोसोजोंसो मोजां मोनखुमाबाय नामाब्रा लेवराखौ एकदम माथो जाखोनो बिबोनि मिटिंआनो मोनालायबायबा जोबाबो जोबा गावबागाव खामानि एक्सन आंलाय मा मिथियो सोरनि फिसाजो मा जायगानि मालायनाव बेरायफैनायखौलाय फंसेबो सोंदावनो हाया दाउ बिमा खासो आइ कन्टेक्टआ बेहाय थाबाय खामानि मावबाय थायो गावबागाव एक्सन नोंसोरसो मिथिलायसिगौहाय नोंसोरसो मिथिलायसिगौहाय हा बहानि सोरनिथो फिसाजो बेलाय एक्सन हा बहानि ओइलाय मिस्टेक जाबाय केमेरा बै र' मोखाङा गोरान मोनसे एक्सन हा बहानि सोरनिथो फिसाजो नोंसोरसो मिथिलायसिगौहाय नों बेखौनो मावबाय था ना जादों ना जादों बेबायदि आखल गैयै थख्रम बाख्रम सिख्लाजों मा रायलायनोब्रा देखायनायासो बाराद्राय कन्टिनिउटि दै नोंना गावबागाव कन्टिनिउटि डाउन कन्टिनिउटि आसुफोर बानायगासिनो दं जासिगासिनो दं हा बेबायदि आखल गैयै थख्रम बाख्रम एक्सन होनाय लोगो लोगो बेहायसो नायबाय था नों मेगना बेहाय दंमोन ओमफ्रायसो बखिलां एक्सन होनाय लोगो मुगाखौ लांदोबो डायलग होदोबो बेहाय दुइयाव नायबाय था केमेरा एक्सन बेबायदि आखल गैयै थख्रम बाख्रम सिख्लाजों मा रायलायनोब्रा देखायनायासो बाराद्राय ए माबाया आखाया दलद थाबाय केमेरा जागासिनो दं गावबागाव टेनसनाव था केमेरा जाबाय एक्सन रायलायनांगौहाय रायलाया जायो नामा आलासि मानसिजों आलासिया मा साननांगौ नोंखौलाय कन्टिनिउटि मगाया बाल्थिङाव दं दै मगाया बाल्थिङाव दं बे कन्टिनिउटि बेहाय नायगासिनो दं बे कन्टिनिउटिखौ गोसोआव लाखिलाय बयबो नों सुगासिनो दं दै फेसा नोंना गाहायाव जियाव दं नोंना फेसा कन्टिनिउटिखौ गोसोआव लाखिलाय जादों दे खनसे लाबावलाय खनसेबाव बेखौ जानायाथ' जादों रायलायनाया